फै जों गोदो गोदाय आबै आबौमोनहा बाहायबोनाय मोननैसो ट्रेडिशनेल आइजेंजों लोगोसे हाबा मावनो सोलोंनि। बेयो जाबाय थावख्रि लुनाय हाबाफारि। गोदो गोदाय आबै आबौमोननि समाव सि बायनानै मोनामोन, खुन्दुं बायनानै मोनामोन। बै समाव जोंनि बर'फ्राबो एसेल' मेलेमनि, एसेल' बुद्धिजिबिनि मानसि नङामोन। बिसोरो एम्फौ फिसियोमोन आरो बिनिफ्राय मोननाय फिथोबखौ इन्दि लुनानै खुन्दुं दिहुननानै सि दानानै गानोमोन। बेयो जाबाय खुन्दुं थुननाय हाबाफारि। खुन्दुं थुननाय हाबाफारियाव मोनथाम आइजेंनि गोनांथि जायो। बेयो जाबाय संफ्ला, जेन्थेर आरो सोरखि। सि सोंनायनि सिगां जोङो खुन्दुंखौ थुनग्रोनानै लानांगौ, बिनि उनावसो सिखौ सोंनो हायो। बेयो जाबाय माइ सौनाय हाबाफारि। बे हाबाफारियाव मोननै आइजेंआ गोनांथार। मोनसेया जाबाय उवाल आरो मोनसेया जाबाय गायहेन। गोदो गोदाय माइ मिल ओंखारै समाव आबै आबौआ उवालाव गायहेनजों माइ सौनानैसो माइरं दिहुननानै ओंखाम संनानै जायोमोन। लोगोफोर, नै बियो सिखा खंखाय। दानियाथ' जों दान्दिसे बन दानहैनि। मानो होननानै बुङोबा जेब्ला गेस गैयामोन अब्ला समाव जोङो बन दाननानैनो लायनानै बेजोंनो ओंखाम ओंख्रि संनानै जायोमोन। अदेबानि बे खामानिया दासिमबो सोलियो, नाथाय बर' आइजोफ्रा बेबायदि बन लायनो थांलिया। दानिया थुदो जों दान्दिसे मैगं खादिनि। गोदो गोदायनिफ्रायनो बर' आइजोफ्रा हाग्रानि मैगं लायनायाव
जेनथारा। जों थास' बिथुरि मैगं खादों नाफामजों जागोन। हाय नै जोंहा थास' बिथुरि खादों नाफामजों जागोन दाहाय बेखौ। अनजालु अनजालि आंगो लोगोफोर, दिनै जों बेखिनि हाबाफारिखौ मावनानै नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो हाबाय आरो मावनांगौ गोबां दंबावो। उननि भिडिअ'आव नोंथांमोननो दिन्थिगोन। स' जों बैफोर आइजेंफोरखौ लानानै दान्दिसे इन्जय खालामदिनि, नोंथांमोनाबो नायनानै इन्जय खालामफाबानो जाबाय। आरो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला कमेन्ट्सआव खिन्थाहरबानो जाबाय।